हामबाय अग्रगनाय ताखौ तेबो कुसनो जे मियागो अमरपुर नर्थ डिभिसननि जे कक तिरुप्रानि एगेन्स्ट जे ककसिल सामानि ब्रिह जमातिया मंगै खरकसा वानजन्य कसल खलाइगै जे ककसिल सामानि असराय इंथा दुलुकमा गामिनि अमरपुर दुलुकमा गामिनि ब्रिह जमातिया सारामजाता सेकां निजेरनि जे चरित्र जे तमुं चामुं बेकग्राउन्ड सेकां गाहाम खालायग्रादि एरपरे नों कक तिरुप्रानि एगेन्स्ट ककसिल सादि बागपार ताबक पर्यन्त निनि 14 गुस्ति CPM नि सैकेस दंख ताबक पर्यन्त CPM नि सैकेस दंख सारामजाता नों कक तिरुप्रानि ककसिल तुमाखा जे नों दुलुकमा क्लाबनि जे कसों नाहारदि क्लाबनि रांता सोगमानि ते क्लाबनि जे राबार काइजाकनो सेकमानि क्लाबनि जे गारिनो सेकमानि सारामजाता नोंखे बैखेनो सिया हा ब्रिह जमातिया बागपारि सारामजाता नों दिनै IPF दिख्लायगो हनै अमथाय खलायगि क कतर सामानि याकादि ओ थांनायगो TPF नि सापर्टार्स गोविंद देबर मनन जे नोंबो माने नों कयदिन दंख निनि सारामजाता बागपार नि बेबाग 14 गस्ति CPM बाय tak फोन गदाल जको सारामजाता नों kami amsa de फायदा tak पर्यन्त बागपारि खाजे दे जगह मैया